बैयाव मोनसे भिउ पइन्ट दं बेयाव थांगोन जोङो दिस इज कल्ड मेघालया जुक'पलि लाइट आरोना लोगोफोर स' लोगोफोर दायो जोङो मेघालया हाबफैबाय जायगा का नाम Hi, hello, खुलुमबाय welcome back to my YouTube channel Bidin vlog. So लोगोफोर दिनैनि गोदानथियाव बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय थाबाय आसा खालाम गासिबो मोजाङै दं ओमफ्राय लोगोफोर जोङो मैया फैनानै बक'आव थाफैदों बक'आव सासे आदानि अफिसनि गेस्ट हाउसआव थाफैदों जोङो ओमफ्राय दायो जोङो मेघालयाव थांसै बेनिफ्राय ओमफ्राय फैनानै जोङो बे गेस्ट हाउसआव थाफैफिनगोन लोगोफोर ओमफ्राय दा भिडिअखौ नायलांबाय था जोबजासिम ओमफ्राय दायो आंना रेडि जाखाबाय ओमफ्राय माखासे लोगोफोरना जाथ'वाखै बेनो नै अफिसबो दङ खेबसेनो गेस्ट हाउसबोखा स' लोगोफोर सिङाव खोन्थानोसै आं नायलांबाय था दाबो जायाखै जाबाय आदा दे थाब थाब गावा दा सिगां ओंखारना साला किटचेना मोनायाव माइरं बेदर आरो लाबोना बेयाव जानो जों संजादों ओमफ्राय दायोबो बेयावनो संजाफिनगोन राहुला नै दाबो जाया गाइस स' लोगोफोर नै जों बाइकखौ मोनायाव बेयावनो पार्क खालामदोंमोन एबार थांफिनसैलाय रेडि जाबाय दा दा लोगो मोनबाय थासिगोन लोगोफोर लामायाव स' लोगोफोर दायो जों रुमनिफ्राय ओंखारबाय नै डाइरेक्ट मेघालय थांसै मेघालयनि नंस्टेआव थांसै आरो एबार ट्रेनाव स्प्रे होगासिनो स्प्रे नागिरदों नै बेयाव ओमफ्राय गंसेया स्कुटिया थाव सोहैदों जोंना थाव गैला जाहैदों ओमफ्राय दा बे थाव सोना फैबाथाय डाइरेक्ट थांसै आरोना लोगोफोरजों मेघालयनि नंस्टेआव स' बिदिबा भिडिअखौ नायलांबाय था जोबजासिम स' लोगोफोर दायो जोङो मेघालया हाबफैबाय मेघालया हाबफैबाय ओमफ्य आदा सालायनानै माबायदि मोनखो हाजोआव सालायनानै हिट नांदों मथा मथि डाइरेक्ट सालायनानै डाइरेक्ट फार्स्ट टाइम एक्सपिरियेन्स ना हाजोआव सालायनाया आरो आउट अफ स्टेटआव बाइक सालायनाया आरो दिनै जोंना फार्स्ट टाइम एक्सपिरियेन्स माखासे दाबो सफैयासै इसोरखौ नेगासिनो जों गाइसमोन बाइक गंनैया सफैयाखै दाबो ओमफ्राय दा नै मोनसे मार्केट दं नै बेयाव मा नामथाय नामखौ मिथिया Oh my god guys नै भिउआ बरिया नै बरियाखा ओरैजाना हरनि र' गाहायाव वाव नै इयाव फट'खौ लानो नागिरदों जोङो फट' गारि फैगौ इनो बरियाखा लोगोफोर नै भिउआ बरिया बरिया पूरा हिट का लोकेशना पूरा हिट लोकेशन वाह माइ गायजाबावो नै इयाव ओरै हिट लोकेशन बरिया भिउआव जों फट' खेबजानो नागिरदों दायो वाव हेभेन लोगोफोर हेभेन दिस इज कल्ड मेघालया वाव मा स्ट्रनालासलै बे आंबा स्ट्रनालासथ' हासिब नङा बै जोंनि मानासावदि बिराद दंना इयो मुलि सेन बानायनो सेन सोंलाय नोङो स्ट्रनाला लोगोफोर नै अयथासार आरो बरिया भिउआ नै नाहरनो हागोन वाव हेभेन जायगा बरिया लोगोफोर नै बरिया जायगाया नै
जाबो पाबो सब जाबो पाबो बुझिपाय समिस बुझिपाय 40 चिकन ऐसे जा सकते हैं ना बढ़िया टिकेटा 20 नो लोगोफोर ओइ सानु नांगौमोन ओइ दा जाबाय पाय हैं हैं ओइ ताथि जावा जाय जा सकते हैं जा सकते हैं वहाँ पे ना कैंसिल तो हिंदी बांग्ला से इसका इस जगह का नाम क्या है इस जगह लोकेशन नाम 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 जगह का नाम सेनीलालम नोटलंग दे टिकेट ला दे दे हा एरना लोगोफोर जोङो 20 टाका लायो मोनसेयाव फैद' दानिया जोङो ओरै गोजाव गाखोलांसै जायगा नामा मा नामनो नै लोगोफोर जायगा नामा माबायदि प्रनाउन्सियेसनानो एसे बेलेग जायो एबार गोजौ गाखोलांसै जोङो ओ माय गॉड वा मेङो माथो वाव वाव वाह वाव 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 बढ़िया वाह बिदिन बढ़िया लोगोफोर नै भिउआ नाहर माय गॉड वाह नै बेयाव गेलेग्रा दं नै गाहायजों गारि खारगासिनो हिट आरो नै एखे लेक दङ नै आदाब्ला हिट बरिया गाहायजों गारि खारगासिनो नै भिउ पइन्ट नै वाव बढ़िया जायगाया बढ़िया जुक'पल्ली लाइट आरोना लोगोफोर मेघालया जुक'पल्ली लाइट बढ़िया सल' दायो जों बेनिफ्राय थांथ'नोसै बेनिफ्राय थांनानै बै मोनसे जायगा नुहरबावदों बैयाव मोनसे भिउ पइन्ट दं बेयाव थांगोन जोङो ओमफ्राय आदा बेनिफ्राय अबाव थांबावगोन जोङो मोनसे मा होनो लेक दङनो लेक ओमफ्राय वाटारफल ना मा होननाया वाटारफलावबो थांसै बेयावबो थांगोन जोङो बै गोजौआव बैयाव गोजौआव गाखोहैग्रोनाय ओमफ्राय नुलांबाय थागोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाजोब बेनिफ्राय थांफिनसै ओमफ्राय बे जुक'पल्लीनि भिडिअखौ बेयावनो फोजोबसै आरोना लोगोफोर मेघालयनि जुक'पल्लीनि भिडिअखौ ओमफ्राय दा जोङो मोनसे जायगायाव थांबावनो नागिरदों थ' नायलांबाय था भिडिअखौ नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन